Hello guys, welcome back to my Anirban Bhai Vlog Show. Guys, dini mane बैसागो मोसानो ओंखारबाय आरोना नै आंखौ बोरै नांदों नोंथांमोना कमेन्टआव जनाय हरदो आं बैसागो मोसानो ओंखारखाबाय आरोना आं माने दिनै खाम दामगोन आरोना नै जोंहानि बाजैया नै एबा हायेन ना होब्रा बाजै इजा हायेन ना हो बाजैयाबो खाम दामनो रोंगौ थ' गाइस आंबो खाम दामगोन इजा आइ मोना ओंखारबाय दं थ' गाइस माने दा थांनोसै आरोना बैसागो मोसानो थ' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम नै बैसागो थ' गाइस जों थांनोसै आरोना धुला दामदो थ' गाइस माने थांनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम थ' होमबा थांनोसै नोंथांमोना लोगोसे बैसागो मोसादों guys, जों माने लामा दा फैगासिनो माने मोसाहैसिगोन आरो नै नासनिफ्रा मोसाखावरिफ्रा नै गाइस माने आइदै ओंखारखाबाय जोंना सैमायाबो ओंखारदो पान्दा माने गाइस नोंथांमोना बेखौ मानो गानदों सानदोंना थ' गाइस माने मैया माने धुल बाजुनो हाखाया बिराद सादोंमोन बेहाय माने नाङो जे आरो बैसागनि बोथोर एसे हिट बुनायाव माने हाखाया बिराद सायो बेनिखायनो आं गानना लादो एसे सेफटि जायो आरोना इमानखि सेफटि जाया थरासा सेफटि जायो आरोना बेनिखायनो लादो आरो बाजै इजा नायना होब्रा माबा मोनसे बुंदो बैसागु बोथोरनि बैसागु मागिनो थांनोसो नागिरदों मा सान्दुं गोसा माथो सान्दुं गोसाथार इजा गोसा थांनो लुबैयो दे हाया नै इजा नै रायजोफोर इयो जोंहानि आइ आरो इजा बाजै नै जों साथामल' आरो बै इजा सासे सैमाया दं मासे सैमाया आरो जोंहानि बै पान्दा बेनि नामाव मोनसे इन्सटाग्राम दं दै लोगोफोर नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय पान्दा होननानै इंलिश फिल्मनि सैमानि नामनो आरो नै थ' गाइस दा गामिनि जोबथा गामियाव थांगोन दा जोंनि गामिखौ मागिखांबाय मैयानो थ' दिनै बे मोनसे गामियाव मागिगोन आरो बे जा माने दिनाव 20 गरसेल' मागिनाय जायो आरोना बोराय बुरि नालाय दा सेंग्राफोरबो बा धुल बाजायग्रा मानसि गैया नालाय सेंग्राबाबो आं बोराय बुरिजोंनो मोसाफाबाय आरोना माने आरो जोंना गामिया सेंग्रा सिख्लाबो गैया थ' बेनिखायनो फैसा मना लायनो थाङो नै जा थ' गाइस नै गोथां आरोना बर'नि गामिया बेसे गोजोननाय जोंनि पार्टी रायजोआव खालाम गोदान हा थेवबाबो जोङो बेसे रंजानाय गोहोबोलोखौ जों आगुवायदों जों दा आगुवायलांबा जोंनि फिसाफोराबो नातिन जुगाफोराबो बेबायदिनो आगुवायलांनो हानाय बेखौनो दानदों हेल' गाइस हेल' बिराद गोजान नुगोन दे बाजै दा हेल' गाइस हेल' मैयानि भिडिअ हरदों ओंखारजोब्बाय रायजोफ्रा नै ओंखारजोब्बाय सबबो हेल' गाइस नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नै बे जाबाय जोंनि आवगाय फिल्म बनायनो साना सानस'हायैनि हिर'आ बेनो लावगाया आरो नै रायजोफ्रा ओंखारजोब्बाय आरोना सब ओंखारजोब्बाय
नांबाय guys माने नेंग्लि जोब्बाय आरो ना माने सानसे मानि जाबाय दहाय 10टा बाजिनिफ्रायनो दा 5टा बाजिलायबाय थ' आरो दसेबाव भिडिअ खालामगोन ओमफ्राय चालौ आरो guys, जोंना मोसानाया जोब्बाय आरो ना दोनथ'ब्रा दोनथ' मागिनाया जोब्बाय दा भिडिअखौ आं गाबोन आपल'ड होनोसै थ' नोंथांमोना नायबाय थादो